बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय बावहरनाय जाबाय लोगोफोर। आं गोबाव सम भिडिअ फैथ'वाखैमोन। आंहा माने सिरियेलनि शुटिं मुखुब जाबाय थानायखाय आं जेबो मावथ'नो हायाखै। साननैसोनि उनाव आं भिडिअ लाफिनगोन। नाथाय दिनै हरखाब मोनसे खौरां नोंथांमोननो होनो थाखायसो आङो भिडिअ फैनाय जाहैबाय। बे जाहैबाय जोंहा मोसाखावरि नबजित नार्जारिया, गलाघाटनि सेसुपानीनि मोसाखावरि नबजित नार्जारिया टप 10 आव सहैबाय। बे टप 10 निफ्रायनो जोंहा भटिं जासिगोन। भटिंआ फैगौ रबिबार माने सानदेनिफ्राय जागोन। मोनाबिलिनि 9 बाजिनिफ्राय समबारनि फुंनि 9 बाजिसिम भटिं जागोन। थिग बे समाव गासैबो जोंनि हारिमु सिबियारि आरो सांग्रांथि गोनां बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ गासैखौबो आङो एन्ड्रइड मबाइल लानानै सानडे दिना, रबिबार दिना बैखौबो मोसानायखौ नायनो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसे बे मोसानायखौ नायब्लासो नोंथांमोना भटिंनि नाम्बारखौ मोनगोन। ओंखायनो नोंथांमोना मोसानायखौ नायथारनांगोन। लोगोसे नबजित नार्जारिया बोरै भट खालामनांगौ बेखौ स्क्रिनाव बुंगोन। लोगो लोगो नोंथांमोना भटिं खालामनो हागोन। आरो बे भटिंनि टाइमा फिन बुंफिननाय जाहैबाय आङो, सानडेनि माने रबिबारनि 9 बाजिनिफ्राय समबारनि 9 बाजिसिम। रायजोफोर, आसामनि 3 मोसाखावरिया टप 10 आव सहैदों। ओंखायनो जोबोद टाफ कम्पिटिसन। ओंखायनो साफ्रोमबो बर'फ्रा, बैसोगोरायानो जा बैसो गोरलैयानो जा, गासैबो जाहाथे बिथांनो भट होयो आरो बर' माहारिनि मुंखौ लाखिनायाव बिथांखौ हेफाजाब होयो। बिनि थाखाय आङो गंग्लाय खावलायहरनाय जाबाय। लोगोसे बे भिडिअखौ जेसेबां हागौ एसेबां शेयार खालाम, जाहाथे बयबो खोथाफोरखौ मोनथिथों। बिदिब्ला आं दिनै रादाबखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।